Hello bab songnarokno lamsogo ani YouTube channel ke tini bahai na hai phajapka nongni buskango asuk dinni pore ke tini phaimani karan hingke kaisano gai tini tamni bak phaiga hingke narok thumbnail tei title nugino saimang khna hingke tini ni video hingke belai kheno important tini tiprasa rokni bagui tamni hingke tini tiprasa rokke mutai manphun mutai sak no mutai phone tei mutai man phone tei mutai sago hapon gai abono tui no kaisa video sikon chanok no phunungnani hinai nongni buskango phaimani gai tini ni video hingkai norok nai naki saimanai tei tini kokbrok media rok bai sungjakmani tei amutai ini sak gosinai tamhini saka tei norok khnai mannai hingke video nayasini sikang norok no kaisa no ani je simani kisa tia kok sai khnerano o kok hingke chini je sak mutai hini gosi tongnai rok bobo haike gosika te angle silia ani je saimama hingkai chini borok srungmani bisingtui tei rungmani bisingtui kaisa no sinijago osai tei Kobiras tei montrok kurung rok khnoi tei uja rok khnoi sinijago hingke ang obono simin angle bisas thango tei sak mutai hinui gosinai rok angle bisas thangya gai norok bisas da thang norok ani channel ni bisingtui comment kai sadi hingke ani mo video norok kwbang kai share khaidi tei like comment khaidi lai thangjak salok kwbang mano mutai hini sak gosinai rok tabuk kamaui paima thangka hingke tabuk bahai na hai phajapka burima masa sak no malo kidebi hini gosui hingke belai kheno muni kothok kobor dangkha na bobo hai wngkha na chini borok munusu jibono phano mutai wngya mutai no tongnai mutai no kebo nugya ekmatro sinijago osai uja tei Kobiras rok khnoi sinijago tei dormo khai dormo guru wngui mano gai omorok wngka hingkai kubui kintu borok munusuno mutai wngbu hwnile angle bisas thangya norok bisas da thang norok comment khai sadi hingke norok tabuk nainai di bo tamhini saka তারপর তো ত্রিপুরা হাসতে গেনাঙ্গই Nang wasre call record dekhai to. এহে নোরাং সংমাস도 তারপর ত্রিপুরা হাসতে গেনাঙ্গই কবমা করং খাই কবমা করং বখাংনি ন তাবু সারি দङ অম বাহাই ন সার অমর থাঙ্কে রা হামনো আন ন আন ন কুঙ্গু কি হামেসা यांगै दंखा आंगा दा थांके बाहाय ननि सङै दंखा अमनो तुइनो किसा न साहामा Kanade joto hasagawa asai phege joto jaja korma lekha jaja korma khondo baisi majal hingka hingke matayo je kuno nayani जों हासागाबो मताय मामा जागा होदे हानो हनै जत जागा थांया देबा मताय गो जार जारासि मिलिगै हामानिसि डॉक्टर थांगै बो लुमानि खरकसा बबाय हाफानो ते खरकसा बबाय हाया तंया दे बथै गो बतहाय আচ্ছা মানে गोबामा जागाबो थाङै नायखा हामया निनि फला खातार थांगा देबगुदा होन फरेस्ट दे बुरमा थांगा हामया गो मानिरो शांति लक्ष्मी देवी संग्र ओदा संनो हार किसा निनि बिसिंतै निनि चेनेल नि बिसिंतै नामार मा हांके निनि थानानि बोदा बखा आने अरो हंखांके आं रुगि नाया माने जे रुगि फायनाय बो बुमानो खामा सेपेंना खायसे नेजे सासा नेजे व्यक्तिगत सि साइमा हागा आने अरो हंखांके तमाने हमाले मतायनो सेवा खायगै निनि धर्म ताबो बा सत्य धर्म बखानो बिसास खायगै अरन आं हासिनाय आमाने अरन आं हासिनाय हनै बखानो बेराके हानाय माने बखानो बेराया बैले हाके नायजागो हांगि बांबो हाके दे थांनाय हनै फायगा हंखाय हिले हाया हायफाना हकां अतेलांनायबो आं हकां खेरै नारनायबो आं आनो बखा बेरागै शान्ति लखि देबी आमा नारनाय हंखायके आं बनो नारगमागो जदिसि आने अरन नायजा फायगै आनो सेने आमा शान्ति लखि हनै से खुमाले आंगो बो हंखायके सरबा आंबो का हायना लां डाइरेक्ट साइरो हायताना
बोखानानै मा बेरानाय हाफाना आनि अर रुगि नायजानाय होनै बोंसा रां फैसा नांया जे आनि अर दं माने आनि बुसा बुतै रफाय माने बनाना आं सारावगै खारावगै रहगो जदेसे आमानो सार मोसोगो खारो मोसोगो होनै बाजार हाथि खाय साराव फायखानखे साकिरि गोनां जितिने सारावगै खारो मागो साकिरि करै रुगि नायजाखाय हांखे बनाना कातलाम खायगि नायरगै सारावगो हायफाना जदेसे ताबो आनि अर समस्या करै खा हंखायखे बायगतिया आनि बुसां दं नायरनो आनि अर रुगि फायजानाय नायफैजानाय करै निरावबनो पायर फायदि हंखे बर हागे जत हासाकानि 19 दफा 19 जाति आनि बुसा जत निराव ताखौ बखौ नायलेखेसि हानाय हनै हागे नायरगै रहगो कोनो रांरि नांया तमाने हुमाले हासाकागो सिबा बायगतिया दंबा जत हासाकागो करै सिगबांखौ साकिरि बा ता गांबा हायने बाङैनो जनवाइसे के नायलायदि जत निराव हासाकानि 19 दफा 19 जाति बुमा कायसानि बुसा नै नायरगो रांरि नांया तबो ओ हायनाय आमानो सारनाय हारनाय गुरनाय होनै बखा हंखायखे गोता हायखे आं नायजो जे रुगि नायजानायबो बोखाले मा बेरानाय आमानि अरन आं हासिनाय होनै मा बेरानाय ओ बोले अर थाङै हायथो आं बहाके दे हायजानो होनै नक याप्रै पारारो प्रसिं हाके याप्रै सेगै रोइ थाय हंखे हाया बोखानले बेरागै बाबा खनाग्रा दे रुगि जेखुनु रुगिनो आं कुदुक संरया तमाने हुमाले आने अर न हुकरै हंखांखे निराव खुफांका हाके साका हंखांखे 7 दिन 9 दिन 15 दिन खायै बरनो समय गै रगु माने आसु बिसिंग खुफांका हाके सांगा नांनाय बखौनि आवाज हाके सांगा नांनाय हमै रगु बरनो हायपानो बर बुखा बेरागै आमानो सनासिनाय नै बुखा बेरागै खाय हाके हानाय हायपानो हासाकागो आसाय दंबा सिबा हानो मर दंबा जतनो जागो समय जो हंखांखे माथांगो अच्छा माने ओ आमा हमका साबनो आमा हना नोंखे माने मुताजात मान हायकबा बबा हाय दसरो आमा सामनो नरो आमा नि बुसिया कहिंदे आं किसा सबाय सिखर सागिना गरे दं लक थिनि अवतार नागै फायगो आं सारा पृथ्वीगो राजा कमाय दंनाब्ले हासाका राजा कमाय दङ हासाकागो राजा कमागै ताबो गणतन्त्र जुग दंनाब्ले मन्त्रि सरगनि जुग दंनाब्ले मतमाने हयते ताबो हंखायखे दिसि दुर्बासा मुनिनि साबसागै मृत्यु लोगो फायगो कलि जुन रसागै सैत जुन तबाय फैनाय आं हनै फिया मेकक नांगौ मसना माने मुताय नोंसिना माने नि बिसिंबो कबुलै दं हेता कबलिया डाइरेक्ट आं लक्ष्मी अवतार नाय थायो हाने जे जागा थांबां साबाय मेया नंबाय मेया राजबुक हायपानो तिनि निरंनो अगो माइकरै सांगरि करै खरक दगिरे सर्वहारा बासहारा के फुनु तमानि बाङै निर आमा नि सिनियाखो तिनि आं रांसा ग्रिसा काजा हंबा जता आमा होनै थाइबे खमुत तिनि नाव हो करै बा सिबाले गयनो खायसनाय मकल सिको माने इ बसे फो हाय फो हंलाय तंग हाको अच्छा आमा आनन्द बिसय खायगे आमा होनै खायलेंगा आंनो 20 रुपये फनग्र मागो 108 जन 20 रुपये रूप नखानाय आं होनै फनग्र मागो नों आने और बायथां सरसरि फदि आं जतनो हासाकानि न फनो बुतंगु नों आतते मुताय नायके राहासो कमामा रुक राहासो जोंदाल बिरमा नोंनि दङ बिनि नों मुताय नायके ताङे अमनो नों बिनि खालाय मालिया नों तिरफ्रा सार माइमासैया तिरफ्रा सार कमुनि दफानि बररबा साथो खाजेक दङ नों मुतायके जों तिनि ताम अमनो नों खामरि मालिया निरा हामा हाजाका हंखायगे तिनि शान्ति लखिनो कबर बानो यां खम निरा तिरपुर सुन्दरिनो हाजागै दं हंखायगे तिनि शान्ति लखिनो कबर बानो यां लाइखमा बुमानो सिनेर बा कबर स्नाय दंले बुनिया तागो पिंजरा बिसिं सोजागै दं हाता ताला रोजा पोला सिनि रोजागै दं न उदार खाइरनाय मुक्त खाइरनाय हुमा जागागोसे निरा बुकं बारा दल से आनबा निंदा हिंसारगै कबर स्नाय दंले सुकाल स्नाय दंले बेबसा खाइगन तबा आं बेबसा खाइगन या जे जागा थंपा रासबुक आसुस साथैने आं बुंगैनि या ताबुक तो आंनिया सानाय गोबामा नों बाखो सायमा गाननो त बयबासो बिसेस खाइ दङ बे कां फाइगन नसे आं ना ससि दङ आं